नैबे खान्थाल बिफांनि भिडिअआ जाहैबाय 17 नभेम्बर 2024 नि भिडिअमोन बेयो। स' बे समाव खान्थाला बेबायदि हाइटनि जाबायमोन। दा नैबे भिडिअखौ खालामनायनि खारनानो जाहैबाय दासिम माबायदि ग्रथ जादों बेखौ आं दानि प्रेजेन्टनि खान्थाल बिफांखौ आं नोंथांमोन देखायनो नागिरदों। स' भिडिअखौ नायलांदो। बे भिडिअआ जाहैबाय 22 आगस्ट 2025। खान्थालखौ नोंथांमोनहा नायनो हागोन माबायदि ग्रथ जादों। जों बे खान्थाल सिङाव सिगाङावहाय इंटरक्रपिं हिसाबै किं चिल्ली मावनाय जादोंमोन। दा किं चिल्लीनि बोथोराबो थांबाय हिसाबै जों बेखौ फोसाबनाय जाबाय। दा नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोनहा नुनो मोनो। जों बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो जों मावनाय आरो मा आबाद मावोब्ला मुलाम्फा जायो बेखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन। आरो बेजों लोगोसे गायनायनिफ्राय लानानै मेनटेन खालामनाय बेफोरखौ जोङो नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन। स' अब्ला भिडिअखौ नायलांदो। वेलकाम टु डियार फार्मिं। आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ। नै खान्थाला एकदमबारे हाग्रा दुजोब्बायमोन। दा बेखौ साफा खालामबाय। नैबे जिं जिं अर्गानिक हासार होना होनोसै। ओमफ्रायो नै दा नैबेहाय जोङो बानलु गायदोंमोन नालाय, दा बे बानलु गायनायनि मालसिं दंमोन आरो प्लास्टिक दुरुंफोर दंमोन बिरादनो। बेखौ दा जोङो बुथुमनानै सावबाय आरो मेचिनजों दाननायाव बिराद माने माबायो, प्रब्लेम होयो। दा खान्थाला नै बुहुद मोजां जाबाय। 1.5 बोसोरसो जासिगोन आरो बेयो। दा बे साइडनिया बांसिन ग्रथ जाग्रोदों दै, ओरै बे साइडनिया नै बिसोर गासिबो ग्रथ बांसिन जादों। ओमफ्रायो नैबे साइडनिया एसे माबा डाउन, मानो होनबा बिथिंहाय माबा थायो नालाय, बे दै थायो नालाय, दा बेखायनो एसे गाहाय गाहाय बे साइडना। बेसेबां गोजौ एसेबां मोजां जायो खान्थालनि थाखाय। बाखि गाहायाव जाया नङा, जायो गाहायावबो। ओमफ्रायो नैबेहाय थैनायाव गायसनदेरनांबाय। बे दाख्लै थैनायाव गायफिननाय बियो। माबायदि मोनखो आब'? मोजां मोनदों। मोजां नुदोंना मोजां मोनदोंब्रा? मोजां मोनदों। गुमैयाबो होहाबखायो नै। नैलाय बे साइडना एसे समान गायनायानो माने बे दाबो देराखै आरोना। देराखै माने देरबायानो, ओमफ्राय बैनि बायदि जायाखै, हौरैनि बायदि। नै बेलाय नैबेबोथ' नै फार्स्ट गायजेननायाव जेरै दं दाबो बिदिनो दं, देराखै बेबो दाबो। माने बे दै थानायाव एसे लेट जायो देरनाया। बेखौ दा जोङो प्रुनिं खालामबावगोन। प्रुनिं खालामनाय समाव एसे खोन्थानोसै उनावहाय। सामार सिजोनाव खालामजाया, सामारनि एसे गोलोम बोथोरनि एसे माबा जोबनाय समाव सेप्तेम्बर अक्ट'बरफ्राव प्रुनिं खालामनो हायो आरो बांसिन जिखुनु जाया बिफांखौनो। मानो होनबा गरम बोथोराव खालामोबा, अखा हानाय बोथोराव खालामोबा फांगास फैयो, भाइरासफोर फैयो। नों बे प्रुनिं खालामनायाव आघात मोनो नालाय, बेहाय बांसिन भाइरासफोर बा बेमार सोमजिनो माबा हायो आरो सोमजिनो नागिरो। ओंखायनो जोङो गोलोम बोथोरनि जोबनाय, गोजां बोथोर हाबजेननाय सेप्तेम्बर बा अक्ट'बर बेफोरबायदि समावहाय प्रुनिंखौ खालामबा मोजां जायो। ओमफ्रायो बाखि प्रुनिं खालामनायावथ' टेकनिक दङ। फार्स्ट स्टेपाव जेनेबा बिफांनि शेप बा बिफांनि साइजथ' बानायनांगौ आरोना। ब्रान्सफोरखौ एसे नैबेफोरथ' नै बांद्राय ब्रान्स थायोबा नै रानो, बेफोरथ' रानबाय नै। ओंखायनो बेकार ब्रान्सफोरखौ माखासे नायनानै प्रुनिं खालामना होनांगौ आरो। दा बियो सिगाङावनो एसे खालामोमोनबा नैबेसोरो लस जाबायना, नै बेहायबो बिसोर निउट्रिसन हरो बेखारनो। ओंखायनो प्रुनिं खालामोबा
नैबिसोर थेंगन जानाय ब्रान्चआ माने मदद' जाबोगोन आरो एकदमबारे गोरा ओंखायनो प्रुनिं खालामनांगौ आरो खान्थालल' नङा जिखुनु जाया बिफांखौनो प्रुनिं खालामबा मोजां जायो बेबो सिजन थायो जानला मोनला खालामजाया आरो प्रुनिं खालामखांनानै मा स्प्रे होनांगौ बेफोरखौ माखासे मेडिसिनफोरखौ होयोबा मोजां जायो नैबेबो दाख्लै गायनाय नैबेथ' माल्टा मिसरिय' बे कमला बायदिया बे आरो नैबेबो फार्स्टआव गायजेननायमोन नै बैजों समानजोब बे नायदो बिनि हाइटआ बैजों समानजोब आरो बे बैजों समान गायनायमोन ओमफ्राय बेयो मानि थाखाय जादों आंनि मथेबा बेयो नैबे गाम्बारि बिफां दंना नै गिदिरनो ओमफ्राय बेनि गाहायाव बेखौ खाथि जाबायना दा बेनि निउट्रिसनखौ बे बोनानै लांजोब्बाय स' बेयो ओंखायनो देरख'नो हायासै आरोना बाखि नैबो एसे खाथियानोमोन होमबाबो बेनिफ्राय गोजानसिन जायो नै स' लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ आरो बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नुनो मोनो मेनलि आबादनि सोमोन्दै नैबेसोर जाहैबाय माल्टि ग्राफ्टिं ओमफ्राय नै बेबो माल्टि ग्राफ्टिं फांसे बिफांनिफ्राय मोनथाम भेराइटिनि थाइजौ थायगोन आरो बेहाय नैबेसोरथ' माखासे मियाजाकि काटिमन बानाना दङ बेफोरो आरो दा बिराद गोबावनि उनाव आं दिनैसो भिडिअ बानायनाय जाबाय स' भिडिअखौ फोजोबनोसै दोनथ'नोसै बिदिब्ला आसा खालाम नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै स' बाय